लोगोफोरखौ गासैखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर जोंहा दिनैहाय दायो आबैमोननाव दंफैयो आरो रौथायावहायो ओमफ्रायो दायो जोङो मानामुनि खानो नागिरदों आरो दिनै मानामुनि खासिगोनलाय बेयावनो भिडिअ बानायलायबाय आङो लोगोफोर जायफ्रा नायनो गोसो दं नायनानै थाबानो जाबाय आं ससे फैग्रोबाय ओइ नै फैदा बिथिं नङा ए इलाय इथिंसो थांफिनसै होमबालाय आं ससे इयावनो ना हमनायमोन जों दाखालि नै फुख्रियावहाय फैदो आरो इथिं आजानो सिखा होआसै होनदो दे एसेबो थांगोन बेसे बुरजा मोनो मानामुनिखौहाय मा दिनै होखानायसो ए दालाय बहा गिदिरथार बै जों दाखालि ओइयावहाय माबा हैलायनाया जोङो बेनाबो एसे गिदिर जाहांबायदां दाहालागै मादै नैबेयाव खागोन नैबेहाय दा नैबेनो मा होनदो हाला गोलैयां गिगोन मागो आसा स्माइल दे टाटा थादो दे थांदो भिडिअ बानाय जलदब गोलैथोंसै एखेबारे लामाया नै बेजोंसो थांगोन आरो आंना ड्रेसा मैया बे ड्रेसजोंनो भिडिअ खालामदों मोननै जासिगोन जि गोरलै गोरलैखाय थगायबाय जोंखौ थगायबाय दे गाबफिन दे एखौ ला नै एखौ ला फिसा फिसासो नै लोगोफोर रज'हांनाय दासो बेसेबां जांबाय नैबे माइखौलाय मानो हायाखै बिबा बे माइखौ मानो हायाखै होनदों Mana gua mahan deh. Ro, stop kan mamaku. Stop. Smile deh. Islo kabar lagi ber. Bisa teman namanya. Kala. Oh no! Why no? Apa bilai? Mama. Bain deh mama kok. Mama. Bain deh. Ma. Aduh tanggun ya mama tanggun. Ya dikasih gitu dong mari nih. Ini. Hangsai. Tahu.
आजा बाय बाय थांदो दे Bisa menberes sih lo.